नों जोहोलाव हारि सिबिसुला हायना गोनां समायना नोंनि महरा जोनोम मोनदों हावरिया बिमानि उदैयाव मुनुस महरै देरदोंमोन दुखु खस्थ'आव सानसुमै गुसु मेलेम नोंनि गैया रावबो हारियाव नों बादि गोसोनि हाबाब उपेन नाजा गोसो नोंनि बाख्नायजाथाव मुलुगाव गैया नों बादि रुजुजाथाव हारिनि गोनांथि साननानै नाजादोंमोन गोसो मोदोम जिउ होसोनानै आलाय सिलाय बर' हारि खौसे लाबोनो अराय सम मुलुगाव मिथिसार मुं गालांनो हारिनि गिलिर बिबान लानानै नाजादोंमोन नों गोसो होसारनानै आलादा हादोर सोरजिनायनि सिमाङाव उदांस्रि लाबोनो गोसो गोरबोआव नाथाय मेगन गोसा उदखारि हारिया मेगन साबाय हायाखैसै सहायनो नोंनि सानसुमै गोसोनि नाजानाय नागिरदोंमोन उन उन नोंनि सुथुरा जोबथेसालियाव जोबना दोननो आसाम सरकारा सुथुर हान्जा आथुमसे आंगोनि हारियाबो नायनो बाबाय मेगन साबाय गुबुन हारियाबो मिथिंगानि खान्थि सुबुं जिउनि थैनाय बरायबाय नोंखौ केन्सार बेरामाव थैनांबाय हारि सिबिसुला नोंनि थैनाय समाव अनसुलि बिमाया जानांबाय गोदाव सोराव बर' हारिया दुखुआव गाबनांबाय हादोराव मोदैनि बाना जाबाय बिबारनि माला लाना नोंखौ सिबिनो लामा दथा दथा फारि हानजा बावदोंमोन बाय हाजार मानसि आबुं जादोंमोन लाबोनाय नोंनि गारि फेलें थाङा जोहोलाव नाजानाय नोंनि जाफुंगोन देरहासार जागोन बर' हारिनि नों जोहोलाव आगोमा बर' फिसा बेसेदि गोथार नोंनि हारि सिबिसुला दैमालु फैबाय सोमदोन फैबाय सिखना गाम्बारि सिखोला गोदान मुगायाव नों जोहोलाव उपेन इयुनावबो उजिबाय थाथों नों बादि गुबुन दिन्थिलांबाय नों दावगालांनो गोथार लामा गोहो बोलो बर' हारिनो जिउआ नोंनि बेसेन गोसा मुं गालांबाय थालांबाय गोथै खरसायाव ब्रन्जनि खाम्फा गोजोन्थों।